साहित्यनि थ्रुयैहाय गोबां बर' फरायसुला फरायसुलिफोरखौ दिनै सन्मान बावनाय जादों। बे खेत्रआव नोंथाङा गासै फरायसुला फरायसुलिनि थाखाय साहित्यनि जानानै मा बुंनो सानो? आङो बरपेटा जिल्ला थुनलाइ आफादनि जानानै जों बेखौनो बुंनो सानदों जोंनिया जिबिलाक फरायसा फरायसुलिफोरा बाबेनलांनाय बोसोरफोरावबो बेफोरबायदि रिजाल्ट खालामनानै ओंखारलांदों बिसोरखौ जों बरायबाय थायोमोन। थिग बेफोरबायदिनो देग्लायबो जोङो 2022 मायथाइयाव आनजादाव उथ्रिनो हानाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव 62सा फरायसा जोंनि बिमा राव बर' मिडियामजों बिथांमोनखौ जोङो मोनसे थांखियावनो बिसोरखौ बरायनाय जादों जाहाथे बिसोर आरोबाव दावगालांनो हायो। बिसोरनि एमआ जाहाथे आरोबाव सिगाङाव थांनानै साक्सेस जायो। बेनि थाखायनो जोङो बरपेटा जिल्ला बर' साहित्य सभानि जानानै आरो बरपेटा जिल्ला ट्राइबेल एस'सिएसन आरो बरपेटा जिल्ला एमप्लयिज एस'सिएसना लोगो नांनानै बे जोंनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बे हाबाफारिखौ मावफुंनो लानाय जादों आरो इसोरनि अननायाव दिनै जों बे हाबाफारिखौ आबुङै मावफुंनो हादों होननानै जों अनुभब खालामो। जोङो आसलते এই बरपेटा मिडटाउनाव जोंहा सिगां जिबिलाक बर' एमप्लयिजफोर दंमोन बिथांमोना खौसे जानानै बे हाखौ लाखिनाय जादों। दा जों जेराव अफिस होनाय जादों बेजों लाखिनाय जादों। बेनि उनाव एस'सिएसननि मानसिफोरा बे कमिटिखौबो अलरेडि रेजिस्टार खालामनानै गालांनाय जादों। नाथाय मोनसे दिखौ जोङो उन जाना दंमोन मा हानि जिथु खामानि बे खामानिया जोंनिया मियादि जायाखै। दा जोङो नाजाबाय थादों आरो बे हानि सायावनो जिता माने कंग्रेस सरकार दंमोन बे समायाव प्रमिलारि ब्रह्मआ जिथु डब्लिउडि मिनिस्टारमोन बिथांनिफ्राय मोनसे फान्ड लाबोनानै आथिखालाव थानाय जिथु आदरा बिल्डिं आरो बेयाव हा होनाय खामानिखौ जोङो मावना लानो जादों। आरो आथिखालाव जों नै दा बावैसो बिटिआरनि बाहेराव जिथु बिटिडब्लिउसि सरकार जादों बिथां इएमआ जोंनि बरपेटानि बिनि अननायाव महिपाल बर' इएम बिथाङा बेखौ होनाय जादों बे वालखौ आथिखालाव गोबाव जायाखै होनाया बेयावखौ होनाय जादों आरो आसा खालामदों जोङो एमएलएजों नाजानानै आरोबाव जोंनि बे खामानिफोरखौ जोङो मावफुंलांनो हागोन आरो बेखौ जों नाजालांबाय थागोन।